আচ্ছা তো তামানে বই কক্সা সকপাই মানি ও বুড়ি সকপাই মানে সারা দুনিয়া পাই ফেকা দো বিনি ভিডিও गोबां मा जागा नरक नखाना दाम हामिया बिनि आं सेमिया बुइनारा थांबर तां हामिया बां सेमिया ओके बुइनारा थां फाइका एरपरे आनियारो तो बुखा जेदिनो आनियारो सकपाइ पुरखाय बनि सागो एमन गोबां 70 75 जना बेसां चांग्रे खाय फायो लाइनानै नों बुसुक को कबिराज करं नों बुसुक बुजा कतर नायगोना होनो आं बाय बखा बाबि ब फाइता ओंखाय आं तो आनि कास्तां अबश्यमा खायनाय एमन खाय शास्त्रि खाबनो आं एमन खलायकिया खलायमानि परे ओंखाय आं सागा बुमा बुहा संग्रनो निनि सुरायतो बरक सवानि बाबा बुनि बुमा बुहा सवा आनि बुसा बुति रंनो जेसके पनो मथांना रदि बाबुनसो आं सागा बिनि तो आयु करिखिया आयु करि माने बांचि थाय एकदम चान्सेस कम बुझका चान्सेस कम तका बुनि बनो आं नाराकनानि मुश्किल तका जुदि कताल जन्म रिखाय बा कताल शक्ति रिखाय से आं नाराक मानाय बुमा बुफा बरक सावो बाबा गुरुदेव बाबा बुसाय नों जेसके पानं तो नों आनि बुसा नकरि नाखायनि नगो दान दिक्लां थांनायनि बुसा माइरां लता हुइथं तो बनि मंगो खेतो तंग दुइखानि रबार तंग अमाहाय कक न साव आं साका कक नता सादि जरा फाइफ्रु कक सादि जरा फाइनाय एबं जरा साजाकनाय गाकाय अ कक नि तुयै बुमा बुहा संग इमांति ब नुखा मकल बसकांति ब फुनुक जाका गोबां मा जिनिस न बुझका नुगिया जिनिस न बुइ साइमिया जिनिस नों फुनुका बरो व्यक्तिगत न नुखा महादेव फुनुका महादेव इमांति ब फुनुका बनो बा बरो सं मकल बसकां इको हनि फुनुक मानायबा नोंलाय बसकलाय इंको खलायखेबा नों न फुनुक मानाने आबो जे थाइजिं जे रोगनो हामा हाय आपतिसि साइमानायब्ले गाय जखन जन्म खाखाय न बा सृष्टि खालाय शक्ति मानखा अंको खाखाय न आगि नक नि नकला थांगाय सतिरागे सालसे आनि बुरिनो मामि हनो आनि बुरि कबागै तलाङै सतिरिना थांगो नकरागो सम्प्र बामप्र नुगै बासिबा सुरुगै दंगानो गाय जखन भादर मास जे लाइने भादर मासनि आमा बैसागनि हर 11टाव बिनि मुङैबो 4 दिन सिगां मेन संखा आबोनि परेंगा का नगो तरिमालिया आनि आमा सं नगो तरिका खापका जरा सुगै बिनि जे गत नांना तां फाइकिया बसलायरो कलक पलक मयै गा जरा काय शिव तो शासन करता दो नरकमन महादेव कथारबंग अकथार बिनि बागै कुनु करे शिमलांग बन शासन करता महाकाल बन महाकाल बेहरब बन যারা তন্ত্র মিত্র বিদ্যা শ্রেণের বক সেমানো ও অগুরি বাবা যে তালকা থাপলা সিলমানি শিমলাং থাপলা সিলমা পর্ব মহাদেবনি ভক্তন বুঝিদি কাই চিন্ত সাদবি কাকাই মহাদেব আবরুকাই আং সাকা তাবুনি ডিউটি মানে নিনি কাম ব সাগো হাবকা সাগো হামনা সুরুংকা সাগো হাবকা বা yang ওয়াইসে বাইনো ইয়াকুং ইয়াক কিতারে হামনা দানাংখা हरनि बिसं बुमा बुफासं सबाकिया गारि माया हनसाव गारि मानाय तावनारि गारि मांखा पाराखै बे माबिनि दै राजा पारे बो मुंखे तामसिगमो बनि मुं बन तामसरिं खाम बनि पाराव माने गुदि हिलायपो बुमुंसै तामजां बसाय दङ बनि बसाय दङ बसाला बनि बसाबा खरकसा दङ अच्छा आबनि उलबनि नारो बुमा बुफासं कलांना हिन ना बसाय बसाइया बसाइ बाय अलरेडी बर कागलाय सकलाय इंलाय द्राग चाव इराय चाव नाना रकम चाव हनै सकागनानि सरतन का आयंग ब अ बुरैबो कबर हनका काय बा नंगै चावै सकाल कलब जागै आहै रें दङ हनका बा कबर का आयंग बसाइबो नाना नाइलिया आयंग बुमा बुहाबो अ बुसामारि हनजांनाय ब द्राग चाव इराय चाव हनै करै बंनि कन्डिशन हमतै जानजा जागा बुका बुमा बुहा बरबन बुसान खिबिर हनायबा बुसा बिपद न तै पजा न तै सारा दुनिया गुरिना दानांखा ओके ओके हनका ताबो बनि फला आयुक रिखा आबुन परतामखा যখন আয়ো করে ইন সাকা কেন আ সময়